Galak-galak aja. Korea nu gak ada aktor lagi. Ini YouTuber angsa arena. Ini mama mana siang kita ngasihnya. Jadi satam jen bereng videoman. Nah izin tampilnya sih mana bay? Betul apa uka hang jadi. Semua bahkan bereng video. Rangalo namanya. Nah ini semua bahkan nama video. Ini yang manci betul ini mama. Berbadai. Beautiful. pada dongpangni no na ifor mama dongpang no ngai sire oh ye dongpangni जागोन दे ओइ जा इखिजाबो दंबावो खावसे जों दिन्थिलायासै निउ इउटुबार जों दायो थांसै दा मामाया जोंखौ माव फिदिंलाङो मिथिला जायखिया थांबाय थानोसै मोनाबायबो बावलांदो नै हर थानो फैबायानो जायगाफोरालाय साफा साफा सान्दुं दुंबाथाय मोजांसिन जायो आरो दा अखा हादों नालाय सिगा सिगा जायगाफोरा गाखोबाय गारियाव इनोमोन जों गाखोनाया ओमफ्राय जायगाफोरा एकदम हाग्राबारि फैयाबानो माबा बायगोन नोंसोर बुजियाव माबा बायगोन नोंसोर साथामजों थांगोन मामोन नालाय बिमामोनखौ नांगैया नोंसोरनो फिया आरो नोंसोरो सानबेसे ओमफ्राय फुजाया सानब्रै माला सानबा जायो दिनैनो साननै थांबाय नोंसोर सानबेसे थांखो फुजायाव साननैयानो जासिगोन मैयाबो दिनैबो मा जागोन ओमफ्राय फैसाफोरालाय बेसे बेसे लाबोदों फैसाफोरा बेसे लाबोदों जोंनो जाहोनो जाहोआ जोंनो जाहोनो हागोन ना हाया जोंबो लोगो जानोसै दे नोंसोरसो जाहोनांगोन जोंना फुजा नायग्रा लोगोफोर फिसा फिसा लोगो मोनबोफादों लोखि बाजार ओमफ्राय इयाव फुजा जादों नै लोखि बाजार जों दा इयावनो हाबलांनो नागिरदों दसे गारियाव नायसै ना लादों ना आं लादों टेनसन लानाङा नै लोखि फुजा हाबलांसै जों दा आमोथि एकदम जायगाफोरा हाब्रु गोजा अखा हानानै हाब्रु जाजोबबाय Aku macam mana? Nasi apa? Nasi apa? Sudah langgar. Sudah apa? Nunggu ni ada orang. Orang nunggu ni ada. Ini mana mana lagi? Bisa anda jelas juga? Bisa anda juga? Ya tua. Ya tua lah. Hah? जों दा सिमलानि लोखि फुजा हाबफैबाय नायदो सिमलानि लोखि फुजाया माबायदि बारा गिदिर नङा आरोना अखाना दानिया जादों बायदिया जाबाय सावमिन दखान गंसेल' खोमा सावमिन दखाना ना सावमिन दखाना गंसेल' खोमा जाहैबाय मोसाग्रा स्टेज ना
ना ओइ नै गोमोखो ओइ नै जा ओइ फिसाद्राय गिदिरथारखौसो बायनांगौ अ बान्देयाव दे होमबा बाखि दै माबायदिखौ नांगौ फिसा गथ'फोरनि नों गथ'फोरनि ससमा बायनानै आं नोंनो रिलफोरनाय मालासो बायना होदो नेकलेस बायनानै ससमा दखानायाव ओइ ससमा दखानायाव इनियाव ओइ बेग नांगौ आंजों बेग नांगौ दय लांजा गांसे दय गांसे लांजा नोंसो नायनो इनियावथ' यार खरि गांसे बायना होदे आखायाव गानग्रा मामा ओइ वाइट कालार नोंसो समायगोन मामा ओइ वाइटआ ओइ वाइट नोंहा लिबोयो बियो Kalian kerja? Korea nu kada actor ini. Actor ini nu kada. Ang nama kamu rencen ya? Ang dah malas makan sana. Aku dengan macam mana mbak? Kamu kemana nu dong? Hah? Nih mana hum terlema? Ini hum terlema sih. Bukan deh nak? Para, eh kori tulah di sini. Dah belas film itu. Belas nih mau. Mau buku nak kiri kan tu. Aziz, ikut di mana mana dong. Mama di Saudi ni. Sangat mendiam dance mari kan angkat. Semua dah siap. Minta kaya mesej. Nah kita baik di nom sama sih. Kan baik sana. Hah? Mesej? Kita nak. Akan jadi dia aku. Misalnya kita semua. Rồi alo cái này giờ, chúng ta đi đến đây. Sao vậy đó? जों दा फुजानिफ्राय फैबाय न'आव थांसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जाय साबस्क्राइब खालामनो नायाखै बिसोरबो नायदो थेंक इउ